सासेराव थाखोमा मा बाथ्रा रायज्लायहैनाय खोमसि सायखंनि खाबु लानानैनो आखाइ हमज्लायनानै आनज्रायलांनाय बै लोगोआसो आंथ' नायखोमादों आंथ' मिथिथारदों सोरबा जोहोलावनि बिखायाव नों उन्दुहैथारगोन आंथ' नायखोमादों आंथ' मिथिथारदों सोरबा जोहोलावनि बिखायाव नों उन्दुहैथारगोन हाजोनि सेर-सेर फैलाव अख्रांमा गेजेर बिरथिंनाय दाउ फालोआ नोंनि रादाब होफैगोन नोंथ' मिथिनायबो नङा नोंथ' मिथिनायबो नङा जेसेबांनो थाखोमागोन एसेबांनो नागिरबायगोन जेसेबांनो गोजान जागोन एसेबांनो साफिसिनगोन आंनि मेगननि नोजोरा आंनि मेगननि नोजोरा आंनि मेगननि नोजोरा गुरलाफा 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 साननाय हनाय गासैबो गिथावना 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 दिनै बाबिजों नों गौरां दैसा सेराव गाबोन बाबैजों नों दिप्लाय बिलो सेराव समफोर बोसोरजों नों बावखुंग्रि हाजोआव आं उन थांफानानै गोसोआ गिनाय मोनो नोंखौ गारनो सानो थेवबो नांगौ जायो आं उन थांफानानै गोसोआ गिनाय मोनो नोंखौ गारनो सानो थेवबो नांगौ जायो गुरलाफा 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 गुरलाफा